दिनै हले एमएलए खौ लोंबा गोगोम बिना लाबोखानांगौलै थगायलां माथोब्रा खथ' जागासिनो मालाय मानसिफ्रा जोंफोरासो रोङाखै होनांखानांगौ हनै थुलाना हलाय आसोलाबो दांबोगासिनो माथो मोला बुरबेलाय बहा थांनो नागिरदोंब्ला हारसिंलाय पात्ता गैया नामा बेलाय मालाय खथ' एमएलए फोराव जइन जानो होननानै थाखा फैसा लायगासिनो बे गम गैया नामा लांफानांगौ बेखौबो बापरे आसोलखौ माथो दिनैसो लोगो मोनदों बहा थांब्रा हारसिंलाय गोदाव सोरावनो अरे बा माथो डेन्जार बुस्थुफोरखौसो लोगो मोनबायहाय बहा थांनो नोंसोरलाय जोंसो नोंखौ सोंदोंब्रा मोला बहा थांनो होनना आरो नोंसो उल्था सोंदों नोंखौ बहा थांनो नागिरदों नों खोन्थाग्रो अ भाइफोर गोदाव सोराव मोननायखाय बेरायदोंब्रा नोंसोरलाय बहा थांनो नायलाय गल' मासि जाम्बालाय बे मोलाया जोंखौ बहा थांनो नागिरदों पात्तायानो गैया बे एमएलएनाव थांनो नागिरदोंलै जों मोला एमएलएनाव फांगाफोर मा मोनहैनांगौ एमएलएनाव थांनालाय मा लायनो एमएलएनावलाय मासि जाम्बालाय नों मोला गुन्दै नागिरहैनो ब्रा एमएलएनाव जइन जानो थांनो नागिरदों जों मिथिबाय गुला बुरखायनो थांनो नागिरदों थौ थांनोबालाय माथो दिनै गाबोन बबेयाव गुन्दै मोनजायो बबेयाव गुन्दै मोनजायो बेखौ नागिरनांगौ एमएलएनाव लायनांगौलै थौ एमएलएआसो हरगोन नालाय बेबायदि बेहैबा मा हरा बेलाय जइन जानोसो थाङो दा जोङो बडिगार्डनियाव बुंबोखानायसो दाखालिनो बुंबोखानाय जों दिनै थांनांगौल'सो आरो लानानै फैनांगौ थौ मा सिन्था खालामदों आं दंना नंगौ मोनमारोनो मोनोबालाय थौ दांलांनांगौ सार सार ओइ सार ओइ सोर फैदों नायलाय सार आंनिबाथ' आं नोंनो खोन्थानायफ्रानो जागोन बिसोरसो फैनो होनदोंमोन सिङाव हाबबोनो हो जागोन सार सारा नोंसोरखौ सिङाव हाबबोनो होदों गासैबो सिङाव हाबबो सार खुलुमबाय सार जागोन दे जिरायग्रो बैयाव जिराय जागोन सार जिरायगोन दे क्या खबर है बेटा क्यों आए हो मेरे सामने एमएलएआलाय मक'रा नङाब्रा दासो बर' रायलायनाय खोनाबाय दानो हिन्दी रायलायबाय बर'नि जायगायाव थानानै मा उल्था फाल्थालै एमएलएआलाय थै थुला एमएलए खाथियाव बेबायदि बुङो नामा सारनि खाथियाव फैनानै मा गोदाव सोरावलायबाय थादोंमोनलाय सारा गोदान मानसि नुबोला हिन्दी रायलायो मिथिगौ आच्छा मानि पावार बेलाय मोननै मोनथाम भाषा रायलायनाय जाबाय दे जाबाय मानो थाखाय फैदोंमोन बेखौल' बुंदो दे माबालै सार नोंनि पार्टियाव हाबनो फैदोंमोन सार आच्छा आंनि पार्टियाव हाबनानै मा मावो नोंसोरो मावनाय मावैया नोंनि सायावसो ब्रा सार नों माखौ हरगोन बेखौनो मावगोन न' हरोबा न' मावगोन लामा बनायनो होयोबा लामा मावगोन नों फैसाल' हरग्रा जालाय मा मावनांगौ मा मावनाङा गासैखौबो मावजोबगोन जों आं बे खामानि मावनायखौ बुङाखै नोंसोरखौ इलेक्सननि समाव मा खालामनो हागोन नोंसोरो बेखौसो सोंदों आंखौ देरहा होनो हागोन ना हाया भट बिनो हागोन ना हाया नोंसोरो बेखौसो सोंदों सार एमएलए जाखानानै आरो भटनिसो सिन्था खालामबावदों नोङो माबा मोनसे हरग्रालाय जोंनो सार जइन जानायनि भटनि खोथाया उनाव जागोन नों दायो एमएलए जाखानायलाय मा सिन्था एभेलेबेल दं माथो नोंनियाव मा नांगौ नोंसोरलाय आंथ' बेबायदि जानला मोनला होनो हाया माथो सार गोदान जइन जानो होदों बुरला बुरला हरोनो माथो सोर खोन्थानाय नोंसोरनो जइन जाबानो फैसा मोनो होनना बे बडिगार्डआलाय मा मोनदोंब्रा मा सिगां बुंदोंलै बियो नोंसोरखौथ' दा फोथायनो गोब्राब मोनदोंलै मा पार्टिनिफ्राय फैदों नोंसोरो जों पार्टि सार्टि मिथियालै सार सिगाङाव मा पार्टि मा बेखौ जों मिथियामोन डाइरेक्ट नोंनियावसो फैदों सार बेबायदिसो नोंसोर गोदानसो होमबा बेबायदिबाथ' नोंसोरो मा खामानि मावनो जेबो रोंनाय नङा माथो नोंसोरो सारालाय मा बुंदोंलै एमएलए साहाबालाय खामानि मावनो रोङासो होनदों जोंखौ साला जोंनिफ्रायनो भट लाना फैनानै
आराम गादियाव जिराय जिराय मोनजाबाय थादों नों गम गैया आरो जोंखौसो खामानि मावनो रोङा होनबावदों नोङो। नोंसोर मिथिगौना पार्टी सालायब्ला मा टेनसन जायो बयथिं मा खर' माथा मारिनांगो नोंसोर मा मिथिदो नोंसोर सानखागो गादियाव जिरायना मोनजादों होनना आंनि बेसे मा खालामनांगो बहा थांनांगो नोंसोरलाय मा मिथिगौ। आच्छा सार नोङो जोंनो माबा मोनसे होनो गोसो दंना गैया होनो गोसो दंबा डाइरेक्ट बुंदो नङाबा जों ब्लड लाफिनसै। औ सार होनो हागोनबा हागोन होनदो होनो हायाबा जों ब्लड लांफिनसै। माथो नांगौ नोंसोरलाय माथो नांगौ। सार जोंनो जइन जानायनि नामाव 5 लाख सासेयाव होनांगोन सार होमबासो जइन जागोन नङाबा जों ब्लड लांफिनसै दानो। मा 5 लाख सासेयावनो सार जइन जानायल'आवनो एफा बुरजा रां हरसै सासेयाव 5 लाख गाहाम। बडिगार्डआ गिलायलायदों माथो मा आसोल गिदों नामा बेसां नोंनि दरमाहायालाय जोंनो सासेयाव 5 लाख हरबा मा लस जानो बेहालाय इलेक्सनाव देरहाबा क्र' मोनगोन बियो जोंनो 5 लाख हरनानै माखौ सिन्था खालामदोंलाय गिदों नामा नोङो। नोंसोरथ' आं सासेयाव 5 लाख गाहाम फैसा होनो हाया नोंसोर आरो दिनैसो फैजेननाय मानसि जेबो आइडियाबो गैया एफा बुरजा आं नोंसोरनो फैसा होनो हाया। आच्छा जागोन बिदिबा नों होनो हायाबा बेलेगनियाव थांसै जोङो मिथिबाय। आंनावबो एसेबां फैसा थाया एमएलए बाबो दरमाहायानो खमसो मोनो आंबो आरो जे गरसे गरनैसो मानसिफोरनिफ्राय बायदिसिना आसना फैनायनिफ्राय एसे एनै लाखियो बेबो बेरायनाय मानाय बहाबा थांनो लुबैनायफ्राव थांनायावनो जोबो दा नोंसोरनो 2 लाखखौबा होनो हागोन खिन्थु 5 लाखबा होनो हानाय नङा आङो। मा होनो मोला माथो 2 लाखल'सो जासिगोनलै सारा एसे बारायना होबावदोब्रा सार 2 लाखल' होथारनोसै होमबा। सारालाय माखौ गिबाय थाखो ब्रा गावनि पकेटनि फैसा खारनाय बायदि सरकारनि फैसाखौनो मालायनिफ्राय बुथुमना मोननाय फैसाखौनो। आच्छा सार जोंनो जुदि 5 लाखखौ होनो हायाबा 3 लाखल' होदो होमबानो जों नोंनि पार्टिखौ मजबुत ताग्रा खालामखागोन। एसे खमायबावदो ब्रा बाबुमोन 3 लाखनिफ्राय। हानाय नङालै सार बिनिफ्राय आरो खमायनो हानाय नङा जोंबो खस्थ' खालामनांगोन ब्रा मानसिफोरखौ खम बुरखायनांगोन जों इलेक्सनाव बायदिसिना मोजां थगाय बुंथारनांगोन। नोंहा मा खस्थ' पार्टियाव ओंखारफानायासो बांसिन खस्थ' जायो मिथिगौना हरमानि थाबायनो गोनां जायो। दा खालामनाङालै सार जों दंना फैगोन इलेक्सनाव नोंखौनो 1 नम्बराव थिखांखागोन जोङो। जागोन दे नोंसोरनो आं 3 लाखखौ होनोसै खिन्थु एबारनि इलेक्सनाव नोंसोर आंखौ देरहाहोथारनांगोन मिथिबायना जुदि देरहाहोबावबा नोंसोरनो आरो होबावगोन आं जेसां हायो होबाय थागोन आं नोंसोर आंनि थाखाय खस्थ' खालामनो ओंखारदोंबा जागोन 3 लाखखौ होगोन आं। टेनसन गैयालै सार गामिनि मानसिफ्रा जोंजोंनो गोजाखासो जोंनि खोथाखौ मानिना सोलिखायो मा सिन्था खालामदोंलै। अके सार सिन्था खालामनाङा नोङो मा खालामनाङा जों दङ नों जोंनो गुरलाब गांथाब सारनानै हरदो। जागोन दे फैसाखौ होगोन आं खिन्थु आं फैसाखौ आखाइजों आखाइ होआ नोंसोरनि बेंक खातायाव सोना हरगोन। सार मा बेंक सेंदों जेबो कारबार गैयालै सार हाथे माल हाथे फैसासो जोंना आखायावनो नांखागौ दानो नांखागौ। फैसाखौ नोंसोर आखायावसो नांगौ ओइ गार्ड बेसोरखौ रुम सिङाव लांनानै फैसाखौ साननानै हर। जागोन सार थौ बै रुमाव मोनमारसिगोन थौ आच्छा सार होमबालाय थाथ'लै गाबोननिफ्रायनो सुरु जों नोंनि पार्टियाव ओंखारा मिथिबाय। जागोन दे खिन्थु थगायनो मोना दै। थगायालै सार जों मानो थगायनांगौ ओलै सार माखौ सिन्था खालामदों नों थाथ'लाय थौ। गथ'फ्राथ' एसे सांग्रां बेफोरबायदिखौ पार्टियाव सोनो मोनोबा देरहानायनि चान्स थायो एबारावबा सोर हानो आंखौलाय।